Hello guys, welcome to my YouTube channel. Dayo ini di Bogor dang fayda naलाय बेखौ कार्बि आंलं बेरायनो लांगासिनो दङ। बेनिफ्राय बिनि हेल्थनि एसे प्रब्लेम थ' बेखौनो डक्टरनाव थांगासिनो दङ जोङो दायो। दा एसे आराम मोनदों। दायो साननै सानथामाव आरो बेसां आराम मोननो नायनोसै। दिनैबो दालांबाय हादोनिया पुरा डेलि चेकआप सोलिगासिनो दङ। कार्बि आंलं सोरना लोगोफोर दायो थांगासिनो दङ लांहिन बेरायनायबो जाबाय आरो चेकआपबो जाबाय। दायो मानसिखौ बारा देखाय जाया, मोखाङा एकदम बोरैबा जाना दङ। माने मोखाङाव एसे प्रब्लेम जादों बिनिया, बेखायनो देखायाखै मोजां। इनि ओमफ्राय निया नजारा नाय, oh my god, दैमा सेर सेर लामा एसे गाज्रि खिन्थु बिराद मोजां आरो निया। लांहिन सफैबाय। ओइनै स्ट्रीट लाइटखौ नाय, बेयाव मोनसे दङ, ओइ थाबोबाय मोनसे, बेनिफ्राय ओइ नै बेयावबो दङ, ओइ बेयावबो दङ नाय मोनथाम मोनब्रै स्ट्रीट लाइट पुरा क्रिकेट गेलेनो हानाय बायदि जानो हायो बेखिना ग्राउन्डआ, बिराद पहर, बेखायनो मोजां नाङो बे सकआव फैनो मोनायाव। स्रां जाना थायोना लाइटजों। ओमफ्राय बे जाबाय नगाव थांनाय रोड। ओमफ्राय निया स्ट्रीट लाइटफ्रा एकदम लामा लामा पुरा पहर जाना थायो नालाय, बेखायनो बिराद मोजां मोनो फैनो। जोंनि जाबो बिदि जानायबा फाइ लाइटआ लामा लामा नैया थांलाय फैलाय पुरा गेम नुबाय थायो बेयाव नाय। फुटबल बिथिं उन्दैफोरनि बिथिं गिदिरफोरनिया, बिथिं आरो सिख्लाफोरा खारो। बे जाबाय औवाबारि थांनाय लामायाव, खाथियावनो फिल्डजोंनो नांजाबनाय कन्टिनिउ गेम जाबाय थायो। प्रेक्टिस सेंग्रा सिख्ला खारनाय, फुटबल भलिबल, खिन्थु लामाया ओरैबायदि हामा आरोना, सेस लामानि थाखायनो। ओमफ्राय बिब'खौ डेन्जार बेरायहोबाय आं दिनै लांहिन। मोखाङासो सेस जाना दङ दा, मोखांनि थाखायनो फैदो दा कार्बि आंलं नायजागासिनो दङ, दाबो हामाखै। एसे मोजां मोनो दा, आरो नायनोसै गाबोन सबनियावलासे मा जायो। बे न' सफैबाय निया, मोनाहांबाय। गाबोन थांनाय जागोन ना जाया मिथिला, गाबोनबो आब'निया दाबो दंबावो एसे, आरो गाबोन सानसे नायबावनांगोन बेखौ चेकआपआव लांनानै, बेनि उनावसो मिथिसिगोन नङा होमबा। नै जोंहा टुकुआ उन्दुगासिनो दङ, मिनिबाय थायो उन्दुनानै, सिमां नुयोदां दसेनो मिनिगोन आरो। टुकु टुकुलै मिनिया माथो, हारसिंसो मिनियो। मिनिबायनो जा किउट ना। नैया मोनानि साहा लोंनोसै जोंहा, लाल चाय। ओमफ्राय मादो म होनो बिदि आखाइ दायो ओंखाम जानो सम जाबाय। हरावसो आंना बानलु खानाय, बानलु गैया आंना। बानलु खानो फैदोंलै, गोरलै गोरलैसो माथो बानलुआबो, माबा माबि थानो हागौ गिनो ओंखारो इनि बानलुआ। लकेल बानलुखौ बरिया नाङो जानो, हिटथार बानलुआ। बारा गैयानो माथो, गोरलै गोरलै, हैद साला मा बुस्थुलै।
Gandaula doङो gandaula नै ya बेफोरलाय आरो गैया नामाब्रा नै ओमफ्राय ओइ नै टिप दोङो नै ya buriano खाबाय आंहा लांनोसै नाय एसे लकेल गोथां बानलु फोरनिया जानाय लोंनाय मा लाहार फाहार या दायो जानोसै निरामिससो बानलु खाना लाबोबाय जादो बेयाव मान गोजान भाजि दालि जाखानोसै मर्निं जाबाय टुकुआ सिखारबाय नै टुकुआ नाय वा फंबायजों बिब'जों लाबाय थादों बेनिफ्राय आं बिब'खौ लांनो सम जाबाय चेकआपआव दायो 7:30 बाजिबाय बिब' गावदाङा ओइनि सानफ्रोमबो फुङाव खनसे इभिनिंआव खनसे लांनांगौ बिजि थुगासिनो दङ नैया मोखाङाव अबस्था गैला इनायनि बावबाय दायो ओंखाम जानांगौ ओंखाम सङाखै दां ने ए इनि गाइखेर लाबोदो साहा लोंनोसै होमबा आलु भाजी आलु बाला बाथोन संलाबायनोसै मोजां जायो नाया टुकुआ हासुना लादो दायो हासुदैखौ चेन्ज खालामनांगोन लाजिनोबो रोङा नामावल' बिफा पेन गांसे सोलना होनो रोङाहाय लोगोफोर हिनजावखौल' माथा मारिबाय थायो सोलोंफै आं मिथिया आंबो सोलोंनासो फैदों आंखौ रोंखानाय बायदि साना आं उदैनिफ्राय रोंना फैयाखै नङा आंबो सोलोंगासिनोसो बेयाव फुथु गारदो होना होनि आं मा नोंलाय बिफा जानानै जुदि पेन गांसे गानहोनो हायाबा बेयाव दोन मानसिखौ आरामनो दायो मर्निंनि ओंखाम मोनजायाखै भेन्डि भाजिगासिनो दङ भेन्डि भाजिखौ नायनोसै मैया जोंहा बेमारियाबो एसे हामहांदो बरहियानो भेन्डि भाजिखौ नाय भेन्डिजों जागोन दा दायो नैबे दालि ना ओमफ्राय नैया आलु भाजि आलुनिनो मैगंनो जोंनिथिं मैगं होनना बुङो बेथिं ओंख्रि होनना बुङो मैगं बुंग्राया मोखाङा दासो हामहांदों न'आवथ' फार्स्ट फैनायावथ' नायथ'जायामोन दा बिराद एसे हामदों आरोना सानथामाव आरो दिनै लास्ट दंबावो बेनि उनाव जों बिदाय लासिगोन बेनिफ्राय बेखायनो लाबोदोंमोन बेखौ कार्बि आंलं आङो बेरायनो लाबोआखै बिनि बेमार जानायखौनोथ' लाबोदो दायो मर्निंनि ओंखाम जानोसै ओमफ्राय आंनियाबो ग्ल' फैबायनिया नानिखाया गैला इयाव एसे दङमोन नैफोरो गैला आरोना बे मोजां साफा गुफुर गावदां जाबाय आंबो दायो ओंखाम जानोसै